जेनेरेटर पैसा लुसना लुआना जेनेरेटर पैसा दिबा ना लागे आंबा मा होनदोंमोन दा बावलायलांबाय मा होननानै बुंदों बेखायनो जों गावखौ फोसाबना लानांगौनि थाखाय साफ्रोमबो मानसिनो धोरोमनि गोनांथि जायो नङा होमबा दा ओंखायनो जोंहा जाथिया मोनसे धोरोम दंखायो जायखौ जों बाथौ धोरोम होननानै बुंदों बेयो जोंनि धोरोमल' नङा बाथौआ जाबाय जोंनि हारिनि सिनायथि मानोना बे बाथौ धोरोमावनो जोंनि हारिनि हारिमु आसार खान्थि मावनाय दांनाय जानाय लोंनाय आखल आखु गासिबो हाबजोबनानै दङ दा बेनि ओंथियानो जाबाय बे बाथौआ जोंनि सिनायथि जोंनि धोरोमल' नङा दा किन्तु एखनब्ला एखनब्ला जों नुयो गोबां जायगायाव नोंथांमोननि जायगायाव माबायदि आं मिथिया जोंनि जायगायाव माबायदि नुयो आङो जोंनियाव बै बोराय बुरियाल' गावसोरखौ थैजानो गिनानै खिबु फेरथें फेरथें बाथौ खुलुमबाय थायो गावसिनि फिसाफोरखौ बाथौ खुलुमहोआ बाथौनि सानथौ सानस्रिफोरखौ फोरमायनानै होआ आरो बिसोरनाव आध्यात्मिक गियाना गैया जोंनि फिसाफोरनियाव आरो जेब्ला बे धोरोमनि गियाना गैया जायो आध्यात्मिक गियाना जेब्ला गैया जायो अब्ला बे मानसिया थाब गाज्रि जायो होननानै बुंदों दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जों बैसोगोराफ्राल' बोराय बुरिफ्राल' बाथौ धोरोमखौ सिबिबा जानाय नङा आं दहायनो बुंदों जोंनि न'खराव दिनै नोंथांमोननि सानस्रि साननाय हनायफ्रा जेरैबायदि न'खरनि साफ्रोमबो सुबुंनि सानथौ सानस्रिफ्रा बेबायदि जानांगोन आरो बेबायदि जानो गोनांब्ला न'खरनि फिसा फिसौ गासिबनोबो बे धोरोमनि गियानखौ होनो नांगोन अब्लासो जोंनि न'खराव जौगानाय फैगोन जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जागोन बै समावहाय जों जेला उन्दै उन्दैमोन अब्ला जोङो मा नुदोंमोन नै बिसोरबायदि बे गथ'फोर बायदिब्ला जों गामियाव बै मागोनि बैसागोनि जेला बाथौ फुजा जायो अब्ला जोङो मा नुयोमोन हालुवा माजिया न' थांनानै खोन्थाहैयोमोन मा खोन्थाहैयोमोन मिथिगौना रायजोफोर ओइ नोंस्रा जौ थाइनै संनांगौ नोंस्रा थाइसे संनांगौ नोंस्रा थाइथाम संनांगौ बयखौबो जौ संनो होयोमोन इनिफ्राय फुजा खालि हिनजावफ्रा बै जौ दोआव गावबागावनि नामखौ लिरना लाबोयोमोन सुनैजों फावगालि ओजोंहाय सोमसि नैबे पुर्निमानि गावबागावनि नामखौ लिरना लाबोनानै बाथौ फुजा जागोननि मोखांनि माबायाव फोथाराव फिल्डआव बिराद बुरजा जमा दोनफैयोमोन जों गामियाव 100 गिरि दं जौ फिथाइया 150टा गाहाम जायोमोन बै सिरनानै लोंनाया दासो नुलाना बारा इनिफ्राय दौरिफ्रा मा खालामोमोन मुग थुवानिलै होननानै गावस्रा लोंग्रोयोमोन लोंनानै फेग्रोनानै थायोमोन जोंनियाव बेबायदि मोनसे थासारि दंमोन रायजो राजा नोंथांमोन किन्तु जेब्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसनबाय 1996 ना मामोन 1992 जेलानोखि बे दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसनबाय बाथौ गौथुमा जोंनि धोरोमखौ फोसाबबाय माबायदि जानांगौ जोंनि धोरोमा जोंनि धोरोमनि सानथौआ माबायदि सानस्रिया माबायदि जानो नांगौ बेफोरनि सायाव नै बेयाव थानाय बिथांमोना गोदोनिफ्राय खामानि मावै दिनै फोसाबबाय बिनिफ्राय जोंनि जायगायाव मा जाखो दा जोंनि आफामोन आदैमोन आमाइमोन आयंमोन गोदो बै बाथौ फुजा खालि जौ लोंनानै लामा लामा गोलैनानै थानाय बाजाराव जौ लोंथिंनानै गोलैनानै थानाय बै मानसिफ्रा दिनै बाथौ आरज खनै खनै मा जाखो सासेबो जौ लोंलिया गासिबो जौ गारजोब्बाय
मानोना बे जाबाय जोंनि धोरोमनि भावा दा जों मा नुगारगारखो बैसोरनि फिसाफोर आदैनि फिसा आयंनि फिसाफोरखौ बिसोरनि फिसाफोरखौ दा जौ लोंनानै जों गोलैनानै थानाय नुयो लामा लामा दाख्लै बैसागोफ्राव गोबालायदो देनद्राय जानाय नुयो गान्जा सोबनाय नुयो गाज्रि बाथ्रा बुंनाय खोनायो दा मोनायाव नैबेयाव नोंथांमोननि बेयाव कालचार प्रग्रामावबो सेंग्रा मोनलाफ्रा उनाव सिख्लाफोर लानानै जौ लोंना फेखाना फैनानै फैबाय थागोन मानो खिन्थु सोंनानै नायबा मोनथिबाय बिफाया बाथौ धोरोमनि गुरु दुलाराय बाथौ गौथुमनिनो बिबानगिरिनो मानो कारण बिसोरनो जों फिसाफोरनो धोरोमनि गियानखौ होआखै नंगौना नङा दे होआखै दा होनबा जों होनो नांगोन जोंल' बेवहाय धोरोमनि बाथ्रा बुंबाय थाबा जानाय नङा जोंल' बेवहाय बाथौ खुलुमबाय थाबा जानाय नङा बे धोरोमनि गियान बे जोंनि बाथौ धोरोमनि सान्त सानस्रि बे आध्यात्मिक गियानखौ जोङो जोंनि फिसाफोरनोबो होनांगोन आरो नङाब्ला होनो हायाब्ला जों मा नुबाय थागोन जेरै जों दिनैनि दिनाव नुबाय थादों क्लास 8आव फरायनायानो गान्जा फाग्ला क्लास 9आव फरायनायानो ड्राग्स एडिक्टेड क्लास 10आव फरायनाया जौ फाग्ला हिन्जाव फाग्ला बाइकनि फाग्ला मबाइलनि फाग्ला मानो कारना मा कारण जों बिसोरनो गियान होनो हायाखै दा गियानखौ बहानिफ्राय मोनो धोरोमनिफ्राय मोनो धोरोमनिफ्रायसो गियानखौ मोनगोन जों बेबायदि नङामोन खिन्थु मानो नङामोन जोंहा आइया जोंखौ सानफ्रोमबो मंगलबार खालि बाथौ खुलुमनायाव लाफायोमोन मंगलबार खालि बाथौ खुलुमनायाव बाथौ खुलुमखांनायनि उनाव आफाखौबो खुलुमनो होयोमोन आबौखौबो खुलुमनो होयोमोन आरो न'आव सोरबा आलासि फैयोब्ला बेखौबो खुलुमनो होयोमोन आरो बाथौ खुलुमनाय समाव आइया बुङोमोन आंहा दाबो गोसोआव दं हे आफा बोराइ बाथौ नैबे फिसानो आंनि फिसानो गियान हो मोजां गाज्रि साननो हानाय गोहो हो बेखौ गियानि मानसि खालाम लेखा गोरों खालाम गेदेर मानसि खालाम बिनि जिउआ गोलाव जाथों आफा बोराइ बाथौ होननानै खुलुमोन बे बाथ्राया जोंनि खर' मेलेमाव हाबदोंमोन बाथौ खुलुमखांनानै आरोबाव जोंखौ लेखा फरायनाय समाव जोंनि टेबुलनि बे इन्जुराव सरासतिनि फट' थायोमोन बे सरासतिखौबो खुलुमनो होयोमोन जोङो खुलुमोमोन मा होनना खुलुमोमोन आङो हे आइ बिमा सरासति आंखौ लेखा गोरों खालामनांगोन गुनि गियान खालामनांगोन होननानै सरासतियाव धुप सावनानै खुलुमागौ माने जोङो लेखा फरायामोन दानि फिसाफ्रा मा खालामो दा जोंनि फिसाफ्रा जोंनि गथ'फोरनि टेबुलाव सरासतिनि फट' थायो गोसथोनाय सिख्लानि फट' थायो फरायनायनि सिगां सिगां बेनो गोसथोनाय सिख्लाया भिडिअ कल खालामो मावजि मा खालामदों मावजिनो मावजि मा खालामदों दे नोङो लेखा फरायनांगौ दङ दसे रायलाय लेखा फरायनि दसे उनाव हर होनबाय दसे उनाव हर होननानै बुंबाय गोसथोनाया खावब्लेरब्ले मबाइलाव ओंखारनानै मावजि होनहरलाय दसे उनाव फन हरखानाय होननाय गथ'आ बहा फरायनो हाबावनो बियो हा बहा फरायनो हानो बे लेखाखौ नायदों लेखानि बे हांखोफ्रा माबा ओरैसो मोसालाबायदों गेद्दा गुद्दा जाना गोसोआवनो ज'आखै स' होनबा जोङो जोंनि फिसाफोरनो उन्दैनिफ्रायनो गियान फोरोंनांगोना फोरोंनाङा फोरोंनांगोन सोर फोरोंनांगोन बिमा बिफाफ्रा नाथाय दानि बिमाफ्रा माबायदि दानि बिफाफ्रा माबायदि दानि बिहामजोफ्रा माबायदि जोंथ' नुबाय जोंनि गोबां बिहामजोफ्रा बेयाव थानायफोरखौ नायदो आङो जोंनि गोबां बिहामजोफ्रा बै गोदान गोदान बिहामजोफ्रा इसोरखौ होनदों आङो बिसोरो धोरोमा मा बुस्थु जेबो मिथिया फिसा धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया
हयथ' बिसोरो मंगलबार खालि बाथौबो खुलुमा, बिखुनजोआ खुलुमो, बिहामजोआ खुलुमा। तारमाने धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया। धोरोमजों जायहा सोमोन्दो गैया बे मानसिखौ अधोरोम होननानै बुङो, नास्तिक होननानै बुङो। आरो जाय मानसिया अधोरोम, जाय मानसिया धोरोमनि बाथ्राखौ बुजि रोङा, मिथि रोङा, बे मानसिया सोदोमस्रि गैयि जायो। आरो मानसिया जेला सोदोमस्रि गैयि जायो, बिहावखौबो सन्मान लानो रोङा, बिमा बिफाखौबो सन्मान लानो रोङा, गेदेरखौबो सन्मान लानो रोङा, गेदेर उन्दै बिमाय बिबथै बियानै बेजों जेबो सोमोन्दो गैया जायो, सन्मान लानो रोङै जायो, मानिनो रोङै जायो। आरो जेब्लानो बेबायदि जायो, जोंनिया बिमाफ्रा 6 मास जास्लाबि फिसाखौ गारनानै बेलेग हौवाजों खारफालांनो हायो। गोदोथ' खारफालाङामोन, खारफालाङोमोनसो, खारफालाङामोन। गोदोथ' दख'नाखौ हान्थुसिम बोखोनानै फट' थिखांजायामोन, भिडिअ खालामामोन। आइमोना आदैसिमखौनो दख'ना थिखांनो लाजियो। मानो? सोदोमस्रिया बेखौ बुङो। नाथाय जोंनि दानि बिहामजोफोर मबाइलाव ससियेल मिडियायाव जों नुबाय थायो, दाख्लैबो नांलाय खमलाय जादों, सोरबा सोरबा आंखौ निमाहा होदो रायजोफोर होनदों। मानो निमाहा बिदों होनना बिनि भिडिअफोरखौ नायबा नायजाया, लासिं सिं। मानो जादों बेफोरो? धोरोमनि बाथ्राखौ बुजि मोनैनि थाखाय, नङा होमबा? आध्यात्मिक गियान गैयैनि थाखाय जादों। दा बेखायनो आं बुंनाया, बै बोराय बुरैफ्राल' थैजानो गिनानै बाथौखौ खुलुमबाय थाबा जानाय नङा। बे बाथौ धोरोमनि सान्थौ सानस्रिया जोंनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनियाव हाबनो नांगोन। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर, जोंनि लाइमोनफोर साफ्रोमनियावबो। दा जियानो जादोला, आं दहायनो बुंखादों बांद्राय गोलाव बिबुंथि लाखिनो हानाय नंला होननानै। दा आं मोननैसो बाथ्रा बुंनानै दा बेवहाय गोबां सेंग्राफोर दं, सिख्लाफोर दं, माने लाइमोनफोर दं। आरो बेवहाय बे लाइमोनफोरनि बिमा बिफाबो दं, दंना गैया? बेवहाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि बिमा बिफाफोर दङ, बेवहाय थानाय गथ'फोरनि बिमा बिफाफोर दङ। आयदायाव होदोङो फरायसा बिमा बिफा आरो लाइमोनफोरनो सांग्रांथि होनांगौनो। दहाय आं ओंखाम जाबाय थाबा जोंहा सोरबा सासे आदाया बुंदों, दा खोन्थाबाबो रागा जोंगोनलै। बे रागा जोंनाय नङा, सेंग्राफ्रा रागा जोंगोन। आरो ओंखायनो आंबो दानिया गारियाव पिस्तल गंसे, थुंग्रि गोलाव गंसे लाखायो। माने सेंग्राफोरखौ रायो नालाय। बै सेंग्राफोर बाइक साखावग्रा, ज' ज' गान्जा सोबहैग्रा, दुब्लि बारियाव थांनानै ज' ज' देनद्राय जाहैलायग्राफोरा बिसिना वाट्सएप ग्रुप दंनो, मिथिबा? बे वाट्सएप ग्रुपआव मोनसे मेसेज होबानोसो ज' जाफैयो जाहैबाय। ओंखायनो मालाबा लामाफ्राव आंखौ जमनो हागौलै होननानै पिस्तल गंसे, थुंग्रि गंसे लाखायो आं। लागायखागोन आंबो होननानै। दहाय बुंबाय ओंखाम जानायाव, फंबाय जोंनि जायगायाबो बिराद दुखुनांथाव जाबाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ लानानै। मानो? जोंनि फिसाफ्राबो दानिया ड्राग्स जाग्रा जाबाय, ड्राग्स जानानै हमजाग्रा जाबाय, ड्राग्स फाननानै हमजाग्रा जाबाय, फरायनायाव गोसो होला। दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंदों। बिनि सायावबो फंनैसो बुंदो होननानै बुंबाय आंखौ। दा ओंखायनो आं फंनैसो बुंनो नागिरबाय। दा जोंनि फिसाफ्रा मानो बेबायदि जादों? दाया सोरनि? जों दा बेखौ बिजिरनांगौनि सम सफैबाय। जोंनि फिसाफ्राथ', दिनै बै सेंग्राफ्राथ', बेवहाय थानाय गथ'फ्राथ' उदै सिङावनो गाज्रि जानानै फैखायाखैमोन।
गाज्रि जादों जोनोमनि उनाव नोंथांनि न'खराव नोंथांनि आखायाव दायनिगिरिया सोर होनबा बिमा बिफाया माबायदि जोंहा दायालाय बिमा बिफानि दायालाय माबायदि दा जोंहा बेखौ बिजिरनांगौ सम जानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन आं दा मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों नाम्बार 1 दाया जाबाय जोंनि दानि बिमा बिफाफ्रा मा होननानै सानो गथ'खौ अननायखौनो जोथोन लानाय होननानै साननानै लायो गथ'खौ अनबाय माने जोथोन लाबाय गथ'आ जि बिदों बेखौनो होदों माने जोथोन लानाय गथ'नो नांगौ माने जिखिनि आंखाल बेखौ सुफुंनाय माने बेखौनो जोथोन लानाय होननानै दिनैनि दिनाव जोंनि बिमा बिफाफ्रा साननानै लादों किन्तु जोंनि नैबे अननायखौ दिनै जोंनि फिसाफ्रा बिमा बिफानि दुर्बलता उइकनेस होननानै बुजिनानै लादों जों गथ'फोरखौ जेसेबांनो अनदों एसेबांनो जोंनि फिसाफ्रा जोंखौ मा होननानै सानदों आङो बिमा बिफानि दुर्बलता उइकनेस गतिके बिमा बिफानि आं सासेल' फिसा बिमा बिफाया आंखौ जोबोर अनो आं जा बियो बेखौनो मोनो होननानै दिनै जोंनि फिसाफ्रा साननानै लादों आरो जा बियो बेखौनो होनायखायनो जोंनि फिसाफ्रा मा जायो क्लास 10 मोननाय लोगो लोगो मा होननानै बुङो बिमाखौ होनग्रोयो गथ'आ ओइलै आं हाय मा होनदों मा होनदों दालाय बाइक नांसोआबा फरिखा बाइक नांसिगौनो नङाबा फरिखा लिरला सोर बियो क्लास 10 आव फरायनाय दा जोंनि फिसाफोरनि आखल आखुआ बेबायदि दाखालि जोंनि जायगायाव मोनसे जाथाय जादों शिवरात्रिनि अखानायै फुङाव आङो मोनसे जायगायाव मिटिं खालामनो ओंखारलांदोंमोन अब्ला मानसिफोर ज' नुबाय आङो मा जादों सोंनानै मिथिबाय हरनि 2टा बाजियाव क्लास 10 आव फरायनाय सासे गथ'आ बाइक सलायदोंमोन बिराद स्पिडआव लामा गामि गैयि मोनसे गोलाव लामा दंफांल' दं सारि सारि बे दंफाङाव सौदावनानै बाइकआ थमस्र' बायना बाइकआ दाबसेयाव मानसिया दाबसेयाव मानो बेबायदि जाखो क्लास 10 आव फरायनाय गथ'आ सोंबाय सोंनानै उनाव मिथिबाय गामिनि मानसिया खोन्थाबाय न'खरनि मानसिया खोन्थाबाय जे बे गथ'आ गान्जा सोबोमोन बिरादनो शिवरात्रिखाय ओइ दिनखालि हरसे थाल्ला गान्जा सोबना हरनि 2टा बाजियाव हारसिं फैदोंमोन बेनिफ्राय दंफाङाव सौदावनानै लांगा थैबाय ओरैबायदि अबस्था दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन आं बुंनो नागिरदों बेवहाय जेसेबां बिमा दङ बेवहाय जेसेबां बिफाफोर दङ बिसोरनि गथ'खौ बिसोरनि फिसाया जि जानो गोसो बेखौनो जानो हायो नोंसोरो बिसोरखौ जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बेवहाय थानाय जेसेबां लाइमोनफोर दं बेवहाय थानाय जेसेबां गथ'फोर दङ बिसोरो साफा साफा डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो मास्टार प्रफेसर एसएस आईएएस अफिसार जानो हायो बिसिनाव ओरैबायदि टेलेन्ट दं बेबायदि शक्ति पावारा दङ नाथाय बेबायदि जानांगौनि थाखाय जों बिमा बिफाफ्रा सानफेरदोंना सानफेराखै बिनि सायावसो सोनारगोन खिन्थु बेवहाय थानाय बिमाफ्रा सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि फिसाया डक्टर जानो हायो आं डक्टर खालामगोन आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आं इन्जिनियार खालामगोन आंनि फिसाया मेट्रिकआव 98% लाखिनो हायो आरो लाखिगोन बे खोथाखौ सानफेरदोंना सानफेराखै बेवहाय थानाय बिमा बिफाया बिनि सायाव सोनारगोन खिन्थु आरो जुदि सानाखैब्ला जानाय नङा आंथ' बुंगोन जों सानाखै दिनैनिल' बाथ्रा नङा बियो बर'फ्रा सानफेराखैनो बै समनिफ्रायनो दिननिफ्राय 40-50-60 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बर'फोरनियाव बे आत्मबिश्वास बे सेल्फ कन्फिडेन्सआ गैया आरो ओंखायनो जोंनियाव 80 बिजौआव साननो हानाय डक्टर इन्जिनियार
दा आं बुङो नोंथांमोनाबो बेहाय थानाय रावबो बिमा बिफाया जुदि बेखौ सानफेराखैब्ला नोंथांमोननि फिसाया बहा डक्टर जानो, बहा इन्जिनियार जानो, बहा ACS IPS अफिसार जानो। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जों दिनैनिफ्राय साननो हायो रायजो राजा नोंथांमोन। दिनैनिफ्रायनो जों साननो हायो। मैयानि खोथाखौ बाद दोनदो। मैया जोंहा मा नेगेटिभ थिंकिं दंमोन बेफोर गासिखौबो जों बावगारजोबनानै दिनैनिफ्राय गोदान सिन्ता खालामनो हायो। दिनैनिफ्राय जोंनि सानस्रिखौ जों सोलायनो हायो। जाय सोलायनायजों नोंथांमोननि फिसानि मोजां जागोन, जाय सोलायनायजों नोंथांनि न'खरनि मोजां जागोन, जाय सोलायनायजों नोंथांमोननि ओनसोलनि समाजनि मोजां जागोन, अब्ला जोङो दिनैनिफ्राय सोलायो। जोंनि फिसाखौ डक्टर, इन्जिनियार, मास्टार, प्रफेसर खालामनांगौनि थाखाय जेबो सर्टकाट गैया, जेबो जादु मन्त्र गैया रायजो राजा नोंथांमोन। जादु मन्त्रआ बेनोल' नोंथांनि गथ'आ फुङावबो लेखा फरायनांगौ, बेलासियावबो लेखा फरायनांगौ, मोनायावबो लेखा फरायनांगौ। स्कुलाव माबायदि सोलोंदों मास्टारनाव सोंनांगौ, मास्टारजों रायलायनांगौ। स्कुलाव गथ'आ माबायदि बेबहार खालामदों मास्टारनाव सोंनांगौ, मास्टारजों रायलायनांगौ। माखौ रोंसिनदों माखौ रोंसिनाखै मास्टारजों सानफ्रोमबो रायलायबाय था, खबर लाबाय था। आरो न'निफ्राय ओंखारलांनानै बबाव थांदों, मा जाहैदों, मा लोंहैदों, सोरजों लोगो जाहैदों, खालि बेखौल' नोजोर हो रायजो राजा नोंथांमोन। बेनि अनगायै जेबो जादु मन्त्र गैया जोंनि फिसाया डक्टर, इन्जिनियार जानांगौनि थाखाय। खिन्थु जोङो दिनै बेखिनि खामानिखौनो मावाखै। नोंथांमोना साननानै गावबा गावनो सोंनानै नाय। जोंनि फिसाफ्रा दा हरनि 2:30-3 बाजियावसो न'आव हाबफैयो, नाथाय जोंनि बिमा बिफाया अखानायै बे गथ'खौ जेबो बुङा। जेरावनोखि जोंखौ बै समाव उन्दै समाव सान हाबनायनि आगोल आगोल लेखा फरायनाय टाइमनि आगोल आगोल जुदि न'आव मोनहैयाब्ला बिमाफ्रा मा खालामोन, जोंखौ औवा दालाय लानानै लोगोफोरनि न'खर न'खर नागिरहैयोमोन। नोंथांनाव जितेन फैदों नामा होनना। आंनिया नामा जितेनमोन। उनाव जोंस्रां जादों, दा फैला जाबाय। आया नोंसानाव जितेन फैदों नामा होनना नागिरहैबाय थायोमोन आंखौ। जै बिमानि माथो खोनाबाय न' सिङाव दंब्ला थं बेट बारना खारखायोमोन आङो। आया ओइबासिनो सिउ बुहुरोमोन। बुनाया मोजाङै नांबाथ' बारा साया, खिन्थु औवा बिजौजों जुदि ओरै सिट नांदों आइथाय। ओंखायनो जोङो खुनु दिन फरायनाय टाइमखौ नागारामोन। फरायनाय टाइमाव जों न'आव हाजिर जायोमोन। नाथाय दा जोंनि फिसाफ्रा हरनि 2:30-3 बाजियाव न'आव हाबफैयो। मा अबस्थायाव हाबफैयो? हरनि 2:30 बाजियाव जौ फेनानै, गांजा फेनानै हाबफैयो। बेनिफ्राय अखानायै बिमा बिफाया जेबो बुङा। मानो जानो बे गथ'आ डक्टर, इन्जिनियार नेभार जाया। बेनो गांजा फाग्ला, बेनो डेनड्राइट फाग्ला, बेनो ड्राग्स एडिक्टेड, बेनो जौ फाग्ला, बेनो बाय फाग्ला, बेनो हिनजावनि फाग्ला। दा होमबा बेखायनो आं बुंनाया जोंनि जोथोन लानाया माबायदि जानांगोन रायजो राजा नोंथांमोन। साननानै नाय बिमा बिफाया। दा जोंनो बे जायगायाव मोनसे सोलायनाय नांगौ, परिबर्तन। माबायदि सोलायनाय? बे गामिनि रांखान्थियारिनि हालोदा सोलायनो नांगौ, न'खरनि रांखान्थियारि अबस्थाया बेयो सोलायनो नांगौ। बे गामिनि लामा सामाया सोलायनो नांगौ। बे गामिनि समाजारि जिथु बेबस्था बेयो चेन्ज जानो नांगौ। जोंनि गथ' गथायफोरनि जा सोलोंथाइनि बेबस्था बेयो चेन्ज जानो नांगौ। आरो बेखिनि बेबस्थायाव जुदि जों सोलायनो हायोब्लानो जोंनि न'खराव सोलायनाय फैगोन। सोरखौ लानानै फैगोन जोंनि न'खरा सोलायनाय? आङो दहायनो बुंदों, बेवहाय जेसेबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बेवहाय जेसेबां बिमानि फिसाफोर दङ, बिसोर जाहैबाय नोंथांमोननि न'खरनि भबिष्यत, नोंथांमोननि बे ओनसोलनि भबिष्यत, समाजनि भबिष्यत, जातिनि भबिष्यत। कारण बिसोरनो गाबोननि समाव जोंनि जातिनि साफा साफा दैदेनगिरि, थुनलाइगिरि, साफा साफा डक्टर, इन्जिनियार, मास्टार, प्रफेसर, ACS IPS अफिसार जानो हायो। आं दहायनो बुंबाय दं, बे शक्तिया बिसोरनाव दङ। दा बे शक्तिया बिसोरनाव दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबसोना थानाय बे शक्तिखौ, बे टेलेन्टखौ जों दा बायजोआव दिहुनना लाबोनांगोन।
बायजोआव दिहुनना लाबोनांगोन बिसोरनि डक्टर जानो हानाय इन्जिनियारिं जानो हानाय बै टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बिसोरनि गोरबो सिंनिफ्राय बे टेलेन्टआ बायजोआव ओंखारबोनो गोनांब्ला नाम्बार वानावनो बिमा बिफानाव आत्मबिश्वास थानांगोन सेल्फ कन्फिडेन्सआ येस आंनि फिसाया जागोन डक्टर आंनि फिसाया जागोन इन्जिनियार आंनि फिसाखौ आं खालामगोन डक्टर बे आत्मबिश्वास बे थांखिखौ लानानै जोंनि बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ जोथोन लानांगोन किन्तु जों मा नुबाय दा जोंनि गोबां फिसाफ्रा बेबायदि दङ माखासे गथ'फोर क्लास 8, 9, 10 आव फरायनाय दा खेबसे सोङोब्ला बिसोरखौ बाबु नों फरायनानै मा जानो नागिरदों बिसोर जेबो बुंनाय नङा गंसिनानै थागोन बुंनाय नङा हारसा गथ'नाव सों बाङाली गथ'नाव सों पढ़ी তুমি কি হবা বিচাৰিছে স্যার মই ডক্টর হবা বিচাৰিছো লগে লগে सिखारनानै बुङो बिसोरो मानो लगे लगे बुङो जोंनि फिसाफ्रा मानो बुंनो हाया आं डक्टर जागोन होननानै आं इन्जिनियार जागोन होननानै मानो बुंनो हाया बिसोरनाव थांखिबो गैया आरो कन्फिडेन्सबो गैया गावनि सायाव फोथायनाय गैया सेल्फ कन्फिडेन्स गैया आं डक्टर जानो हायो आं डक्टर जागोन होननाय थांखियानो गैया तो नोंनाव आत्मबिश्वासानो गैयाब्ला नोङो सिखारनानै सार आं डक्टर जागोन होनना बोरै आखाइ थिखाङो बिसोर जेबो बुङा मानो कारण बिमा बिफायानो बुंफेराखै खनसेबो आफा नोङो डक्टर जानांगौ आफा आं नोंखौ इन्जिनियार खालामनो नागिरदों बाबा मोजाङै फराय खुनुदिन जोंनि बिमा बिफायानो बुंफेराखैब्ला बै गथ'आ मानो बुङो आं डक्टर जानो आं इन्जिनियार जानो तो माबोरै जानो जायाखैब्ला मानो जायाखै बेनो खारनफ्रा रायजो राजानो थांमोन नोंथांमोननि जायगायाव मानो डक्टर गैया नोंथांमोननि जायगायाव मानो इन्जिनियार गैया खारनानो बेनो नोंथांमोना गावबा गावानो सानफेराखै बिमा बिफाया दा बिमा बिफायानो सानाखैबा गथ'आ मानो साननो दा ओंखायनो आं बुंनाया जों दिनैनिफ्राय साननो हायो दिनैनिफ्रायनो जों बे थांखिखौ लानानै मैया जि सानस्रिदोंमोन गोरोन्थि सानस्रि नेगेटिभ थिंकिं जोंहा जा दं बेफोर गासिखौबो बावगारजोबनानै जों दिनैनिफ्राय गोदान सिन्ता खालामनो हायो रायजो राजा नोंथांमोन गावबा गावनि गथ'खौ थांखिनानै दाखालि आङो दिल्लीनि महा उत्सवआव थांदोंमोन दाखालि जेला दिल्लीयाव महा उत्सव जायो बिसोरबो थांदोंमोन नैबे एबसुनिफ्रा जेला दिल्लीनि महा उत्सवआव प्रग्राम जानाय जायगायाव आं मोनहैयो अब्ला सासे गथ'आ आंखौ नुनानै होसोबोदों बिफाबो दंफायोमोन गामसा गाननाय आर'नाइ फालि लानाय आंनि खाथियाव फैनानै बे गथ'आ आंखौ खुलुमबाय सार होननानै सारा आंखौ सिनायदोंना आंथ' सिनायाखै सोरमोन नोङो अब्ला बे गथ'आ बुंदों सार आं बिजनीनि सानसेखालि नोंथाङा जोंनि स्कुलाव थांदोंमोन आरो गोबां बाथ्रा बुंदोंमोन नोंथां बुंनाय बाथ्राजोंनो आं थुलुंगा मोननानै मटिभेट जानानै दिनै दिल्लीयाव इन्जिनियार फरायगासिनो दङ सार होननानै बुंदों आं खोब गोजोननाय मोनदों आरो बिफायाबो बुंदों नंगौ सार नों बुंनायनि उननिफ्रायनो बे सानफ्रामबो बुङोमोन बाबा आं इन्जिनियार जागोन आयै आं इन्जिनियारसो जागोन इन्जिनियार जागोन दिनै आंनि फिसाया दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय सार किन्तु आङो फिसाखौ दिल्ली बायदि जायगायाव इन्जिनियार फोरोंनो हानाय केपासिटि आंनाव गैयामोन किन्तु फिसाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्तआव फिसानि सिमांखौ सुफुंनांगौनि सार्तआव दिनै आं गोबां बिथिङावनो कमप्रमाइज खालामदों मा बिथिङाव जोंहा सप्तासेयाव बोथिब्रै ना बेदर जायोमोन दिनै फिसानि सिमांखौ सुफुंनांगौनि सार्तआव बोथिसेल' ना बेदर जायो सानसेयाव 30 थाखानि जौ लोङोमोन फिसाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्तआव दिनै आं जौ लोंनायखौबो गारबाय मालाबा सोरबा ओरैनो होबा लोंगोन 15 बिगा हा दङमोन बे 15 बिगा हाखौ मालायनोसो आदि होयोमोन फिसाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्तआव दिनै आंनो खस्थ' खालामनानै बे 15 बिगा हायाव खेथि खालामो आरो बिमायाबो दा दाउ अमा फियो बारियाव गायनाय मैगं थाइगंखौ खाथिनि बाजाराव फानहैयो आरो बेजोंनो आंनि फिसानि फरायनाया ओंखारो होननानै बुंदों तो बिनिख्रुइ गोजोनथावसिन बाथ्रा मा थानो हानो दा ओंखायनो बुंनाया नोंथांमोननि साफ्रोमबो फिसायाबो जानो हायो
नोंथांनि गथ'आ डक्टर इन्जिनियार जानांगौनि थाखाय थाखा फैसानि गोनांथि जाया नैबेनिसो गोनांथि जायो नैबेजोंसो खालामनो हायो फिसाखौ मोजां मानसि डक्टर इन्जिनियार नोंनि सानस्रि नोंनि थिंकिंजोंसो जुदि नोंथांमोना बेखौनो सानबाय थायोब्ला आं खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसाखौलाय बहा डक्टर खालामनो हानो आङो गोरिब मानसियालाय आंनि फिसाखौ बहा इन्जिनियार खालामनो हानो मालाबाबो जानाय नङा आं बेखायनो बुंदों बेवहाय जेसेबां थाखोनि जि क्लासनि मानसियानो थायाथों मानो धोनियानो थायाथों मानो गोरिबानो थायाथों मानो साफ्रोमनिबो गथ'आ जानो हायो दा बिनि थाखाय नै बिनिसो गोनांथि दं रायजो राजा नोंथांमोन आरो जुदि जों दिनैबो जोंनि सानस्रिफोरखौ सोलायनो रोङाब्ला बेनोसै गावनि गथ'खौ अननायखौनो जोथोन लादों होननानै सानोब्ला नै बेनोसै नोंनि फिसाया सानफ्रामबो हरनि 8टा बाजियाव न'आव फैयो जौ फेनानै थाफैयो क्लास 10 आव फरायनाय गथ'आ बाइक मोनाबा आं फरिखा लिरला होननानै बुङो आरो दिनै बिदिनो जाबाय दं बे जाबाय अनब्रेद्रायनायनि फिथाइ अनब्रेद्रायनायनि फाब बाइक बिनायाव मोनाब्ला न' सिङाव थब हाबनानै दरजा फांथेनानै थायो थैनोसै होनना बुङो जाया लोङा थाना थैनोसै लांनो दानो थैनोसै होनबाथाय बिराद गिगोन ना बिमा बिफाया मानो गिगोन फिसाला सासेल' सोरहा साबा फिसाला गोनां दं बेयाव गसंनाय दङ नामा सोरहाबा बै बोराय बुरि खोनाखै दे इसोरनाव दङ बाखि खिनिनाव सोरनाव दङ साबा फिसा हौवा रावनावबो गैया फिसा हौवा सासेल' अननाया बारा दा बे अननायखौ जोंनि फिसाफ्रा मा होननानै बुंदों दहायनो बिमा बिफानि दुरबलता होननानै साननानै लानानै बाइक मोनाब्ला आं फासि नांनानै थैनोसै बाइक मोनाब्ला ओंखाम राननानै थैनोसै होनना न' सिङाव थाब हाबनानै थाबाय दरजा फांथेनानै फुङावबो ओंखाम जायाखिसै सानसुआवबो ओंखाम जायाखिसै मोनायावबो ओंखाम जायाखिसै बिमाया होयो फिसाया खिथाबानो ओंखाम जायाखिसै बिफाखौ होनबाय मोनायाव उन्दुनायाव फिसा सासेखौनो फिसाया सासेल' नालाय बिमाया गाबबाय फिसा सासेखौनो ओजों नाटकसो खालामबाय दं फिसालाया हर गेजेराव खिनो ओंखारबाय दरजाखौ खेवनानै बारियाव खिखुमाना फैबाय न' सिङावथ' खिना लानानै सुवाना अखानायै सोरांबाय फुङावबो आरो सिखाराखै बिमाया गाबबावबाय मोदाय रायबाय बिफाया मा खालामबावनो उपाय गैला मोसौ हालिसेखौ फानबाय नङाबा हाया बन्द होबाय बे मबाइला सोरनि बियो फैसा लायदों आं रेकर्डिं खालामनायनि दा बन्द होनानै बाइक बायनानै होबाय केटिएम बायनानै होबाय केटिएम माने बर' सिख्लाफ्रा केटिएमखौ खारनायाव थिगसे मोजां होनना बुङो केटिएम माने खारनायाव थिगसे मोजां हारसा हिन्जावफ्रा कालि तय मरब होनना बुङो केटिएमखौ दा केटिएम मोनबाय नालाय सानजा माबानि खैला जुलिनि बयनिख्रुइबो समायनासिन सिख्लायानो गोसोथोगारगारबाय मिथिगौ ना गोसोथोबाय खारनायाव थिगसे मोजां नालाय जै बाइक मोनबाय गोसोथोनायबो मोनबाय गिदिंथिंगासिनोसै बबे बे भालुकपुङाव बेरायहैलाय बबेबा उदालगुरिखै थांनानै माबा भैरबकुन्द'आव गिदिंहैलाय माबा दाउजेंआव गिदिंहैलाय रायन'आव थांलाय गिदिंगासिनोसै बहा बाइक मोनाबा आं फरिखा लिरला खिथुजा बाइक मोननानै लेखाबो फरायला बाव फरायबावनो बेलाय गिदिंथिंबाय थायो सानसे हरसे सानसेखालि दुब्लि बारियाव मालाय गामियाव रायज्लायफुबाय थानायनि सेंग्राफोरखौ हमनानै हरजाबाय न'आव लानानै फैबाय
18 बोसोरानो जायाखै एबसुफोरखौ नागिरलायबाय मा खालामबावनो बिफदा फैबाय एबसुफोरखौ नागिरो ओरैनो मा एबसुफोरखौ रायो बिफदा फैबाय नालाय एबसुखौ नागिरलायबाय बिसोर मालाय मा खालामबावनो हाबा होना होआबा पास नांनानै थैनोसै होनबाय हे जों दायथ' लानो हानाय नालाय नोंस्रा मा खालामो खालाम सिरि सिरि हाबा होखोमाबाय बोसोरसे जाबाय गथ'बो जाबाय बोसोरसे जास्लाबियावनो बाइकबो फानखाबाय मबाइलबो फानखाबाय केटिएम नुना फैदोंमोन ना सिख्लाफ्रा हाबा जानाय उनावनो बै नोंखौ खिबुनाव लाबथिंग्रा केटिएमाबो फानो मबाइलखौबो फानो दुर्गा फुजा फैबा फिसाइनाव दख'ना बिबाय पासदानि दख'ना दुर्गा फुजा नायनो 2000 फैसा बिबाय 2000 दुर्गा फुजा नायनो 2000 दख'नाबो होनो हाया गाननाय जोमनायबो होनो हाया थाखा फैसा होनो हाया मोजाङै जाहोनो हाया मोजाङै लोंहोनो हाया मबाइल रिचार्ज होनो हाया आजिखालिनि सिख्लाफोर लाक्जारियास मेटेरियलिस्टिक साननाय हनायफ्रा बिराद खमसे खम गंसे 4 साइकिया गारि नांगौ सेंग्राफोर मिथिबाय निउ इयार फैयोब्ला बेरायहैनांगौ बे पिकनिक स्पटफ्राव आरो हायोब्ला दार्जिलिं बा शिलंआव 4 साइकिया लानानै नोङो दख'नाखौनो होनो हाया मबाइल रिचार्जखौनो सोनानै होनो हाया ओंखायनो गामि खर'नि समबारजोंसो सामफ्रामबो बिलिफाङाव उसुं गोदानै थांनानै सिरि सिरि होननानै रायलायखुमाहैग्रा जाबाय मिथिबाय दख'नाबो बायनानै हरबाय समबारुआ फैसा नांगौबाबो हरो मबाइल रिचार्जखौबो बेनो हरो जि नांगौ बेखौनो हरो जि नांगौ बेखौनो हरो जि नांगौ बेखौनो हरो सानसेखालि होनबाय नोंनिया हिनजावा समबारुखौ होनबाय आदा समबारुनो आंखौ मानो एसेल' मोनो दे अब्ला समबारुआ मा होनबाय मिथिबाय अनलाइन नङासोना नों जुदि आंजों फैयोब्ला आं नोंनो आंनि बिखा बिख्लोखौनो बोफ्लंनानै होगोन बिखा बिख्लोखौनो बोफ्लंनानै होनो होनबाय 3 मास जास्लाबै गथ' गोरलैखौनो गारनानै समबारजों बहुत खारफालांबाय दा हिनजाव खारनायनि जारिमिनफ्राबो बेबायदिनो ओरैनो खाराखै हिनजावफ्रा बेखायनो होनदोङो हायना मुलि जालायलायनाला होननानै हिनजाव होनाय हायना मुलिखौबो हौवाया जा हौवा होनाय हायना मुलिखौबो हिनजावा जा ओमफ्राय सानफ्रामबो गावजों गाव सिदा नायलायबाय था दाना हायना मुलि होबा दसे नङाबानो थानो हायानो सियारफ्रा लानानै सिदा सिदायै नायलायबाय था दा खारलांबाय समबारुजों गावहा ससियेल मिडियायाव फैनानै बिमा नों फैफिनदो नों फैबा दाबो लांफिनगोन आं नोंखौ दा बक्सारा खारखानायखौ लायो नामा ससियेल मिडियायाव फैनानै गाबबाय थाबाय गावहा फैफिनदो बिमा नोंखौ दाबो लांफिनगोन आं दा आंहासो सानलायलाङो जोंनि हिनजावा मानो खाराब्रा जै खारबाय 5 मिनिट उनाव लाबोखागोन आं जोंनिया खारासा गैया फैफिनाखिसै नालाय गोलावद्राय जाबायलै फैसाया बारायगोन खिन्थु फैफिनाखिसै नालाय गावहा जौ लोंग्रा जाबाय जौ लोंना ब्लब बोरै जाबाय लोंथिंलाबायग्रा जाबाय बै माबा मोननियाव बिबाय जोंना मा नाममोनलाय आफादगिरिया रंगिलनियाव रंगिल दा 20 थाखा हरदे बै माबायाव सेन्टाराव लोगो होमबा रंगिल दा 20 थाखा हरसो सानसेखालि बैसागोआव जौ लोंथिलाबायो बैसागोआव ओरैनो मोनलोगो नालाय
न'खर हाबनानै लोंनायावनो मोननायावनो लोंखानायजों सानफ्रामनिना बांद्राय लोंब्रेना लानानै दुब्लि बारियाव उन्दुना थाबाय सान्दुं गोसाजों रानथाबनानै दुब्लासेयाव दा जारिमिना बेबायदि सेंग्राफोर जायफ्रा मोजाङै फरायाखै जायफ्रा फरायनांगौ टाइमाव गावनि लाइफखौ दानांगौ टाइमाव इन्जय खालामबाय दं बिफानि सायाव बिफा बायनानै होनाय मबाइलखौ लानानै बिफाखौ थुमखि होनानै लानाय बाइकखौ लानानै जायफ्रा दिनै बेबायदि इन्जय खालामबाय दं रंजा बाजा सिख्लाफ्रा मोजाङै खोनासं नोंसिनि गोसोथोनायफोरा जे नोंसोरखौ बाइक लानानै दा इन्जय खालामबाय दं गिदिंथिंबाय दं जै हाबा जाबाय अबस्थाया बेनो नंगौना नङा नोंगौबा आखाइ खब मानो आखाइ खबदों दायनिगिरिया सोर नोंसोर आखाइ खबग्राफ्रानो फिसाफोर जानायखौ आखाइसो खबो बहा मोजां जानो रागा जोंनांगोन होननाय रागा जोंनांगोन मिथिबाय दा गोबां बाथ्रा बुंला रायजो राजा नोंथांमोन 5टा जाबाय आं 6टायाव मोनहैनांगोन खमसे खम नोंथांमोनजों फैनानै खोब गोजोननाय मोनबाय गारमाया आंना गाज्रि जादों लेक्सार होयै मेथाइखौ रोजाबनो हानाय नंला निमाहा बिबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ